हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनेलाव दा नोंथांमोननो DHS एग्जाम प्रिवियस क्वेश्चन पेपर लाना फैदों 2019 आव कन्डाक्ट जानाय तो बेनो जाबाय ग्रेड 4 लेभेलाव दा सिगांनि एग्जामा 100 मार्क्सनिमोन आरो नेगेटिभ गैखाया बेनिफ्राय 2 आवार्स मोनदोंमोन बाट देग्लायना चेन्ज जाबाय देग्लायना कम्बाइन एग्जाम नालाय चेन्ज जाबाय मोनब्रै डिपार्टमेन्ट दङ DHS दङ DHSFW बेनिफ्राय DME दङ आरो लोगोसे आयुष दङमोन दा बेयाव नोंथांमोना ब्लेक पेन यूज खालामनांगोन देग्लायनि एग्जामावबो नाथाय देग्लायना ओनलि 50 कुइसन थागोन मोनसे हायोब्ला 2 नम्बर मोनगोन आरो 50 कुइसनाव काट अफ बेसेबां थाङो बेनि सायाव नोंथांमोना नेक्स्टआव मोनगोन आरो एग्जामनि मार्क्सआ 100 आनो थागोन ओके बे जाबाय ग्रेड 4 लेभेलाव दा लेंगुवेजआ इंलिश आरो एसामिस दङमोन आरो देग्लाय बर' थागोन ना थाया बेखौ आं मिथिला नाथाय थायोब्ला मोजांमोन थायोब्ला मोजां मानोना जोंहा जेरैहाय सेपारेट डाइरेक्टर मोनबाय हिसाबै बेखौ रायलायनायनि गेजेरजोंहाय गिदिर गोलावफोराहाय बेखौहाय प्रेसार होनांगौमोन जाहाथे एग्जामखौ कन्डाक्ट खालामनो हायो बर' रावजों जेरै आपकामिं एग्जाम SLRC आव बर' थागोन दा बे हेल्थआव थागोन थाया मिथिया दा नोंथांमोना मक टेस्टखौ नायदो बेनिफ्राय एसे टाइम होदों नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय प्रिमियार श' एबा लाइभआवहाय स' बेनिफ्राय बेकग्राउन्ड साउन्डआव दाउस्रि गाबगासिनो दङ नोंथांमोना कमेन्ट्स खालाम गाज्रि मोननाङा बेवहाय दङ अपसना फार्स्टआव दङ नाम्बार 1 कुइसना जाहैबाय हु वाज द फाउन्डार अफ मौर्य डायनेस्टि मौर्य डायनेस्टिनि गायसनगिरिया सोरमोन अपसना गोबां दङ जेरै हमना ला अशोका द ग्रेट दङ चन्द्रगुप्त मौर्य दङ विक्रमदित्य दङ बेनिफ्राय चन्द्रगुप्त फार्स्ट दङ दा नोंथांमोना कमेन्ट्स खालाम मक टेस्ट एसे टाइम होनाय जाबाय बेनि राइट एन्सारा बबेया जागोन दा बर्मन डायनेस्टिखौ नाय आहम डायनेस्टि नाय बेनिफ्राय मुगल एम्पायर नाय दा गोबां रोखोमनि बेफोरबायदि फेमासखौ नायबानो जाबाय हिस्टरिखौहाय एग्जामाव फैयो दा बेनि राइट एन्सार जाबाय बि नाम्बार चन्द्रगुप्त मौर्य बेयो फाउन्डारमोन अके मौर्य डायनेस्टिनि अके स' नोंथांमोनाहाय बेनि कारेक्ट एन्सारखौ एटेम्प्ट खालामनांगोन जेब्ला कुइसनाव मोननाय जायो दा बिदिब्ला जों थांसै नेक्स्ट कुइसनाव नाम्बार 2 हुइच मेसेडोनियान किं इनवेडेड इन्डिया इन 326 BC माब्ला गाग्लोबदोंमोन बे जाबाय 326 BC इन्डियायावहाय अपसन दङ गोबां रोखोमनि बेयावबो नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय दा नोंथांमोना गोबां अपसन मोनदों A दङ B दङ C दङ आरो D दङ दा बेनि राइट एन्सारखौ नोंथांमोना जेब्ला अपसनाव मोनो बेबायदि कुइसन मोनोबा अब्ला होनांगोन बेनि राइट एन्सार जाबाय आलेक्जेन्डार द ग्रेट दा बे दङ राइट एन्सारा D नाम्बार अके स' नोंथांमोना D नाम्बारखौहाय होनांगोन बेनो जाबाय हुइच मेसेडोनियान किं इनवेडेड इन्डिया इन 326 BC होनोब्ला आलेक्जेन्डार द ग्रेट बियो गाग्लोबदोंमोन अके स' बे जाहैबाय लोगोफोर 2 नाम्बारनि एन्सार बेनिफ्राय थार्ड कुइसन हु वाज द सन अफ हुमायुन हुमायुननि फिसाज्लाया सोरमोन बेयाव होनायनिफ्राय दा नोंथांमोना अपसन मोनदों A आव जेनेबा आकबर दङ B आव जाहांगीर दङ आरो C आव दङ शाहजाहान दङ आरो लोगोसे D आव दङ औरंगजेब दङ दा बेनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना मक टेस्ट लानाय हिसाबै कमेन्ट्स खालामनाय लाइभनि गेजेरजोंहाय आरो जायाखैब्ला जायाखै जादोंबा जादों आरो बेसेबां मोनखो लास्ट भिडिअ नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामनानै दोनबानो जाबाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै आरो नोंथांमोना कारेक्सन खालाम थ' बिनि कारेक्ट एन्सारा आकबर A नाम्बारा बिनि कारेक्ट एन्सारमोन बिनिफ्राय नाम्बार 4 दा जों बेयाव मोननो हादों which religious leader of Bengal took part in the Bhakti movement जादों बेंगलावहाय आरो बेखौ सोर बाहागो लादोंमोन बेयाव सोर पार्ट लादोंमोन बे मोनसे सोर दैदेनदोंमोन बे भक्ति मुभमेन्टखौहाय अपसन दङ काबिर दङ रामानुजा दङ बेनिफ्राय साइन्टिनो दङ आरो जयदेब दङ स' नोंथांमोना कमेन्ट्स खालाम बेवहाय थाबनो खालामदो जास्ट एसे टाइम होदों माखासे सेकेन्ड टाइम होदों आरो बेनि राइट एन्सारखौ नोंथांमोना होनांगोन जेब्ला अपसनाव मोनो बे जाहैबाय C नाम्बार साइटेन्य थ' बिथाङा साइटेन्य होननाय सासे श्री साइटेन्य होननाय दंमोन आरो श्री साइटेन्य होननाय बिथाङा पार्ट लादोंमोन बेंगलाव मोनसे मुभमेन्ट जादोंमोन बेनो जाबाय भक्ति मुभमेन्ट एबा डेभेलपमेन्टनि थाखाय मोनसे मुभमेन्ट जादोंमोन आरो बेखौ पार्ट लादोंमोन साइटेन्यआ दा बेखायनो नोंथांमोना इण्डियान जिके एबा नेसनेल जिके आरो आसाम जिके इन्टारनेसनेल जिके नायनांगोन साबजेक्टआ ओरैबायदि फैगोन इंलिश मेथ्स साइन्स जिके नाम्बार 5 हु रट रामाचारितानामासा होननाय मोनसे बिजाबखौ सोर लिरदोंमोननो रामाचारितानामासा होननाय मोनसे बिजाबखौ सोर लिरदोंमोन बे जाबाय अपसनाव दङ काबिर दङ तुलसी दास दङ रामदास दङ आरो नानक दङ स' बिनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना थाब होबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव जायफ्रानोखि दायो लाइभ नायगासिनो दङ दा बिनि कारेक्ट एन्सारा नोंथांमोना जेब्ला अपसन मोनो अब्ला B नाम्बारा बिनि कारेक्ट एन्सार तुलसी दासआ सासे लिरगिरिमोन गोबां बिजाब लिरदोंमोन आरो बिथांनि माखासे फेमास दङ बिखौबो सोंनो हागौ दा जायखिजाया बेयाव रामाचारितानामासा होननाया तुलसी दासआ लिरदोंमोन अके तुलसी दासआ बेखौहाय लिरदोंमोन
Number 6 आथ' repeat question repeated फैबाय थायो नोंथांमोना एग्जामावहाय मोनबाय थायो maximum मोनो grade 3 आनो जा 4 आनो जा okay Quit India movement was launched in which year माब्ला लन्च खालामदोंमोन बे Quit India movement खौहाय ऑप्शन दङ 1857 बेनिफ्राय 1920 1942 1946 तो बबे जागोन नोंथांमोना कमेन्ट्सआव टाइप खालामदो बेनिफ्राय नेक्स्टआव थांसै आरो नेक्स्टआव माखासे जिके फैगोन बेखौबो नायनदाबाव गासैबो प्रिभियास एग्जामाव फैनाय बेखौ जों लाना फैदों नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नायनदाबाव आरो नेक्स्टआव 15 जिके दायो 15 जिके लाबोग्रोबाय एग्जामाव फैनाय तो बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय सी नाम्बार 1942 दा बे जादोंमोन मुभमेन्टआ जादोंमोन क्विट इन्डिया मुभमेन्टआ जादोंमोन 1942 ओके दानिया नाम्बार 7 मोनसे इम्पोर्टेन्ट क्वेश्चन When was Pakistan created as a separate dominion? Okay. दा लोगोफोर पाकिस्ताना माब्ला सेपारेट जादोंमोननो तो ब्रिटिशनिफ्राय माब्ला जादोंमोन ओके दा जोंनि इन्डिया जादोंमोन 15 आगस्ट 1947 नोंथांमोना अपसनाव मोनखाबाय जे माखासे दङ बे बबेयाव जागोन दा मोनसे बाथ्रा गोसोआव ला इन्डियानिफ्राय पाकिस्तानासो सानसे सिगां जादोंमोन अब्ला स' बिनि राइट एन्सारा जागोन ए नाम्बार 14 आगस्ट 1947 आव सेपारेट जादोंमोन ओके 1947 नि 14 आगस्ट इन्डियानिब्ला 15 आगस्ट 1947 इन्डिपेन्डेन्स डे बेखौ गोसोआव ला जाहाथे नोंथांमोना ग्रेड 4 आव फैयोब्ला जाहाथे एटेम्प्ट खालामनो हायो मानोना 8 पास लेभेल 8 पास मोननो थाखाय बेनो एसे गोरा जायो बेखायनो एसे नलेजआ थानांगौ जायो जाहाथे नोंथांमोना एग्जामाव एटेम्प्ट खालामनो हायो स' बिनिफ्राय 8 नाम्बाराव दङ इन व्हिच सिटी डिड दा 1857 रिभल्ट स्टार्ट माब्ला जादोंमोन 1857 आव बबे नोगोराव जादोंमोन ऑप्शन दङ कलकाता लखनऊ मिराट दिल्ली स' नोंथांमोना कमेन्ट्स खालाम बबेयाव जादोंमोन दा जेब्ला कुइसन मोनो अब्ला नोंथांमोना ऑप्शनाव जेब्ला मोनो बेनो जाबाय सी नाम्बार ओके कारेक्ट एन्सारा सी नाम्बार मिराटआव जादोंमोन 1857 आव रिभल्ट स्टार्ट जादोंमोन 1857 आव बेनो जाबाय मिराट जेब्ला नोंथांमोना मोनो अब्ला नोंथांमोना एटेम्प्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय जों थांगोन नेक्स्ट कुइसनाव दा नोंथांमोना जीके मोनगोन साइन्स मोनगोन बेनिफ्राय इंलिश मैथ्स मोनगोन ओके साबजेक्टआ दा बे जाबाय साइन्स लेभेलनि फैलायबाय नोंथांमोना नलेजआ थानांगोन जेरावबो व्हाट इज द लार्जेस्ट प्लेनेट इन आवर सोलार सिस्टेम लार्जेस्ट प्लेनेट इन आवर सोलार सिस्टेम ओके देरसिन प्लेनेट होनोब्ला बबे ऑप्शन दङ जुपिटार दङ बेनिफ्राय गोबां रोखोमनि दङ नेपटुन दङ दा नोंथांमोनाहाय स्मलेस्ट एन्ड लार्जेस्टखौ नायनांगोन स्मलेस्ट होनोब्ला मार्कारि ना बेखौहाय मिथिखागौ आरो लोगोसे लार्जेस्ट होनोब्ला जुपिटार ओके अब्ला बेनि राइट एन्सारा जाबाय ए नाम्बारावनो दङ बे जाहैबाय ए नाम्बार आरो लोगोफोर एन्सारा जुदि गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय एन्ड नोंथांमोना कारेक्सन खालामनो खिथाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव थांनानै आङो फिन खालामना दोनगोन जाय मिस्टेक जादोंमोन बेखौहाय नोंथांमोना एन्सारखौहाय हरबानो जाबाय जायफ्रा मिस्टेक जादोंमोन बेखौ आङो कमेन्टआव फिन खालामगोन आरो लोगोसे नोंथांमोना कारेक्सन खालामनानै लानो हागोन थ' बेनि कारेक्ट एन्सारा जुपिटार लार्जेस्ट प्लेनेट इन आवर सोलार सिस्टेम नेक्स्ट क्वेश्चन जों थांगोन 10 नाम्बाराव 10 नाम्बाराव दङ व्हाट इज द लार्जेस्ट रिभार अफ द वर्ल्ड लार्जेस्ट लंगेस्ट बेनिफ्राय नोंथांमोना मोनदों बे जाबाय लंगेस्ट व्हाट इज द लंगेस्ट रिभार अफ द वर्ल्ड स' नोंथांमोना स्मलेस्ट लंगेस्ट लार्जेस्ट बेफोरखौ नायबानो जाबाय बे फैनायनि चान्स थायो माखासे इन्टारनेसनेल जीके नाय हमना ला लंगेस्ट प्लेटफर्म अफ रेलवे होनोब्ला मा बेफोरखौ हमना ला नोंथांमोनाहाय फरेस्टखौनो जा बा रिभार्सआनो जा बा नोंथांमोना माउन्टेनानो जा दा बेयाव सोंदों व्हाट इज द लंगेस्ट रिभार अफ द वर्ल्ड स' नोंथांमोना बिनि एन्सारखौ हरबायना स' बेहाय नोंथांमोना सेकेन्ड लार्जेस्ट होनोबा एमाजन जागोन बाट बे जाबाय नील सी नाम्बारा बिनि कारेक्ट एन्सारमोन 11 गोबी डेजर्ट इज सिटुएटेड इन व्हिच कन्टिनेन्ट स' अब्ला लोगोफोर मोनलायबाय दानिया इन्टारनेसनेल जीके मोनलायबाय ओके ऑप्शन दङ आफ्रिका दङ इउरप दङ एसिया दङ एन्ड अस्ट्रेलिया दङ गोबी डेजर्टआ बबेयाव दङनो दा नोंथांमोना बिनि राइट एन्सारखौ हरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव थाबैनो लाइभनि गेजेरजों मक टेस्ट नायनानै जादोंना जायाखै नोंथांमोना आरो बेसेबां मोनदों कमेन्ट्सआव लिरहरबानो जाबाय देनांहाय नोंथांमोना लास्टआव के दा बिनि राइट एन्सारा सी नाम्बार एसियाव दङ बे गोबी डेजर्टआ जाहैबाय एसियाव दङ ओके एसियाव दङ स' नोंथांमोना कन्टिनेन्ट होनोब्ला हादरमा बे एसिया हादरमायाव दङ आरो देरसिना जाबाय वर्ल्डनि देरसिन हादरमाया जाबाय एसिया ओके स' नोंथांमोना एसियाखौ होबानो जाबाय आरो फिसासिना जाहैबाय कन्टिनेन्ट फिसासिना जाहैबाय जोंनियाव असिनिया ओके असिनिया बा अस्ट्रेलिया स' बिनिफ्राय जों थांसै दाना नाम्बार 12 ओके नाम्बार 12 जों थांसै दा जोङो 12 थांनाय लोगो लोगो जों माखासे कुइसन मोनगोन एन्ड नेक्स्ट कुइसन 15 जिके फैगासिनो दङ
आरो लोगोसे नेक्स्ट लेभेलाव गुबुन गुबुन जिके हानायसिबां लाबोगोन दा बेनो लोगोफोर बाथ्राया जे आं टाइमखौ होनो हायाखै टाइम होनाया पार्सनेल डिउटि दङ स' बेखायनो टाइम होनो हायाखै दा बेखायनो जिके खालामनो हाया जादों दा अब्लाबो नोंथांमोन हानायसिबां हेल्प खालामनो नाजागोन जाय जिकेआ प्रिभियास एग्जामाव फैनाय बेखौ लाना फैगोन स' दानिया जों कुइसन मोनबावबाय बेनो जाबाय which among the following is the highest plateau in the world highest plateau in the world मा दा बेयाव नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो बबेया जागोन दा बेयाव गोबां अपसन दङ ABCD मोनदों दा नोंथांमोना कमेन्ट्स खालाम बबेया बेनि हाइएस्ट प्लेटु दा नोंथांमोना प्लेटु होननाय खोनादों जानांगौ समाज बिगियानाव नोंथांमोना फरायनांगोन जेब्ला SLRC एग्जाम लिरगोन दा हाइएस्ट प्लेटु होनोब्ला आंनि बायदिब्ला बेनि कारेक्ट एन्सारा बि नाम्बारमोन पामिर प्लेटु स' नोंथांमोना बेखौहाय कारेक्सन खालामना हर आंनि मिथिनाया पामिर प्लेटुमोन बाट नोंथांमोना गुगोलाव नायनानै सार्च खालामनानै बिनि कारेक्सनखौ खालाम जुदि मिस्टेक जादोंबा आरो निमाहा होबानो जाबाय नोंथांमोना अके स' बिनि कारेक्ट एन्सारखौ आंनि बादिब्ला बि नाम्बारा बेयाव दङ देन जों थाङो 13 कुइसनावहाय अके 13 कुइसन थांनाय लोगो लोगो जोंहा 14 एन्ड 15 गासै दंबावो मोनथाम दा मोनथाम कुइसनखौ आं लाना फैबावगोन बेनिफ्राय नेक्स्टआव हानायसिबां जिके नोंथांमोना लाना फैगोन स' बिदिब्ला जों थांबाय नेक्स्ट कुइसन दानिया इन्टारनेशनेल जिके फैलायबाय व्हाट इज द केपिटेल अफ जापान 13 नाम्बार जापाननि केपिटेला मामोन दा नोंथांमोना बेबायदि कुइसन मोनगोन अपसन गोबां दङ आरो ओरैबायदि मोनसे दङ जे जापानावहाय टकिअ अलिम्पिक जादोंमोन बेखौ गोसोआव ला आरो माब्ला जादोंमोन 2020 आव नाथाय कभिडनि थाखाय 2021 आवसो जादों अब्लाबो लायो 2020 आरो बहा जादोंमोन अलिम्पिकआ बे जाबाय टकिअ जापाननि मोनसे केपिटेला जाहैबाय टकिअ अके थ' नोंथांमोना अपसना कारेक्ट दङ बि नाम्बारा जापाननि केपिटेल द केपिटेल अफ जापान इज टकिअ अके स' नोंथांमोना बुंनांगोन टकिअ आरो बे टकिअ होननाय सिटियाव जादोंमोन अलिम्पिकआ आरो बेयाव फार्स्ट रेंकआ सोरमोन बेनो जाबाय USA सेकेन्ड चाइना एन्ड थार्डआ जापान आरो लोगोसे इन्डियानि रेंकखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायना लादो दा नोंथांमोना जेब्ला अपसनाव मोनो अब्ला नोंथांमोना बे कारेक्ट एन्सारखौ होदो केपिटेल अफ जापान होनोब्ला टकिअ अके स' नोंथांमोना बेबायदि मोननो हागौ देन बेनिफ्राय 14 नाम्बार कुइसन थांसै 14 नाम्बाराव दा नोंथांमोना बेयाव मोनलायबाय दानिया इन्टारनेशनेल जिके दा बेखायनो नोंथांमोना फरायनांगोन जिके मेक्सिमाम जिके फैयो एग्जामावहाय जिकेखौ नाय दा जिके इम्पर्टेन्ट जायो एग्जामावहाय थ' जायखिजाया एग्जामाव जिके अलमस्ट फैयो दा 14 कुइसन बेनो जाबाय वेर आर द हेंगिं गार्डेन्स which are considered as one of the 7 wonders of the world situated दङ स' नोंथांमोना खोनादों जानांगौ हेंगिं गार्डेन्सआ बहा दङनो बेनो जाबाय 7 wonders of the world दा लोगोफोर बे दङ नोंथांमोना अपसन मोनदों गोबां रोखोमनि आरो बेयाव नोंथांमोना कमेन्ट्सआव माबार खालामदो टाइप खालामदो लाइभनि गेजेरजोंहाय दा एसे टाइम होदों नोंथांमोना जास्ट नोंथांमोनखौनो मक टेस्ट नाय जादों एबा जायाखै आरो नोंथांमोना कारेक्सन खालामना लानो हागोन दा बे दङ हेंगिं गार्डेन्सआव दङ बेनो जाबाय बेबिलन C नाम्बाराव दङ अके बेबिलनाव दङ स' नोंथांमोना बेखौ मोनोब्ला राइट एन्सारखौ बेखौ होनांगोन बेनिफ्राय जों लास्ट कुइसन थांगोन 15 नाम्बाराव अके 15 नाम्बाराव बेनिफ्राय नेक्स्टआव 15 जिके फैगोन आरो बे PDF फाइलखौ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआवहाय आपल'ड मोनगोन दा बेनिफ्राय नोंथांमोना नट्स खालामनानै लिरनानैबो लानो हागोन अके स' दानिया जोंहा जोबनाया फैबाय 15 नाम्बाराव डिब्रुगड़ इज सिटुएटेड अन द बैंक अफ which of the following rivers स' बेयाव गोबां अपसन दङ बेनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो बेनो जाहैबाय नोंथांमोननि अपसन दङ डिब्रु दङ ब्रह्मपुत्र दङ बेनिफ्राय दिहिं दङ एन्ड लहित दङ दा नोंथांमोना कमेन्ट्स खालाम लाइभ कमेन्ट्स खालाम जे बबेया जागोन थ' बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय नोंथांमोना मोनदों बि नाम्बारा ब्रह्मपुत्र स' लोगोफोर बे बि नाम्बारासो बिनि कारेक्ट एन्सार डिब्रु नङा कमेन्ट्स खालाम नोंथांमोना थ' बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय ब्रह्मपुत्र स' नोंथांमोना बेखौ होनांगोन जेब्ला अपसना फैयो दायो बेनोमोन लोगोफोर गासै 15 जिके नोंथांमोनाहाय मोनग्रोबाय बेनो जाबाय DHS एग्जाम प्रिभियासनि दा ग्रेड 4 लेभेलाव बेनिफ्राय बे माखासेखौ नोंथांमोना नेक्स्टआव मोनगोन नेक्स्ट भिडिअ नायनो दाबाव दा मोनसे नोंथांमोना कमेन्ट्स खालामना हरदो बेनो जाबाय मोनसे कुइसन 40 नाम्बार नोंथांमोना मोनसे सिगां एडभान्स मोनबाय बेखौहाय कमेन्ट्स खालामहर कमेन्ट सेक्सनावहाय हु वाज द फार्स्ट डेपुटि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया दा बेयाव गोबां अपसन दङ बेनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना हरबानो जाबाय हु वाज द फार्स्ट डेपुटि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया डेपुटि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया सोरमोन बै समावहाय बिनि कमेन्ट्सखौ नोंथांमोना खालामदो दा नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना मोनगोन माखासे जिके बेनो जाबाय बड' इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव बे एग्जामा नोंथांमोना मोनगोन ग्रेड 4 लेभेलाव माखासे कमन जिके